BoNSU आफादनि गिदिर खहा BoNSU आफादाव बावैसो गाहाय नेहाथारिनि बिबान मोननाय बिबानगिरिया BoNSU आफादखौ नागारबाय। BoNSU आफादखौ नागारनाय लोगो लोगोनो राजखान्थि दोलोआव हाबबाय। मा थांखिजों BoNSUनि बिबान लाखो आरो बावैनो राजखान्थि दोलोआव हाबखो? ब्रैथि थाखोनि बड'लेण्ड सोमावसारनो BoNSU आफादा जोनोम मोनदोंमोन। नाथाय बावैसो BoNSUनि बिबान लानानै आरो थाबैनो फिन BoNSUनिफ्राय ओंखारना थोंजोङै राजखान्थि दोलोआव हाबनायखौ नुनो मोनदों BoNSUनि बिबानगिरिखौ। सोमोनांथावै जमदुवार खोन्दो BoNSUनि गाहाय नेहाथारि रटिश नार्जारीया हरखाब बिबान एंगारदों। बिनि इसाराया मा बेखौ हमदांनो हायाखै। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमाना प्राइमारि UPPL लोगोसे सराइबिल ब्लक UPPL दोलोनि बानजायनायाव रायमानानि हेलेना गायदे नब्लाङाव मेहेरगोनाङै जयनिं हाबाफारि जानानै थाङो आरो बे हाबाफारियावनो जमदुवार खोन्दो BoNSUनि आथिखालनि गाहाय नेहाथारि रटिश नार्जारीया UPPL दोलोखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोनदों। बावैसो बिबान मोननाय BoNSUनि बिबानगिरिया UPPL दोलोआव आखाइ हमफैनाया सरासनस्रा ओनसोलनि सुबुंफोरखौ खोब गोमोहोहाबदों। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।